खुलुमबाय दिनै मोनाबिलिनि खौरांफोरा जाबाय जों मिथिगौदि बिटिसिनि जानो गोनां बिसायख'थिया बारा गोबाव गैलिया। दासान्दि बिटिसि बिसायख'थिखौ नोजोर बोनानै गावबागाव दोलोखौ सांग्रां आरो गोहोगोरा खालामनो थाखाय फोसावदिं मेल जयनिं हाबाफारिफोर लादों। जेरै बिपिएफ, इउपिपिएल, बिजेपि आरो मोनफ्रोमबो दोलोआनो थियारि जानानै दं। मख'नो गोनांदि फैगौ 22 सेप्तेम्बर खालारनि फुंनि 7:30 रिंगानिफ्राय बेलासिनि 4 रिंगासिम भट थुनाया मोनफ्रोम बिटिसिनि भट मिरुआव जागोन आरो 22 सेप्तेम्बरनि फुंनि 8 रिंगानिफ्राय भट साननाया जागायगोन। मख'नो गोनांदि 22 सेप्तेम्बराव फोसावनाय बिसायख'थि बिखान्थिया 28 सेप्तेम्बरसिमाव फोजोबनायनि मिजिं दं। बिटिसि बिसायख'थियाव सा 13,23,399 हौवाफोर आरो 13,34,521 हिनजावफोर आरो सा 17 थामथि आथोननि सुबुंफोर लोगोसे गासै सा 26,57,937 भटारफोरा भट होनो हागोन। नेपाल सोरखारा मोन 26 मुंदांखा समाजारि बिजों प्लेटफर्मफोर जेरै फेसबुक, इउट्युब, इन्स्टाग्राम, एक्स लोगोसे गोबांथार माखासे एपफोरखौ 7 साननि समनि गेजेरावनो बेन खालामनो फोसावदों, जायखौ लानानै नेपालाव गोबां दावराव-दावसि सोमजिहोदों। गोजौसिन बिजिरसालिनि मोनसे बिथोननि फिननायाव सोरखारखौ अनलाइन प्लेटफर्मफोरखौ सामलायनो आरो लुबैयै आयदाफोरखौ नायदिंनो बिथोन होदोंमोन आरो अनलाइन एपफोरखौ होबथानाया गोख्रैनो गोहोम गोग्लैदों। बेनि थांखिया डिजिटेल प्लेटफर्मफोरनि बिबान आरो नायदिंनायखौ रोखा खालामनाय। मन्त्रि बिफाना फोरमायथिनाय बायदिब्ला प्लेटफर्मफोरखौ नायबिजिरनो थाखाय थोजासे सम होनाय जादोंमोन, नाथाय सोरखारनि खावलायनायफोरखौ नेवसिगारनो गोनां जादोंमोन। नेपाल टेलिकमिउनिकेशन अथ'रिटिखौ बिथोन होनाय जादों दि जेब्लासिम नायबिजिरनाय गोनांथिफोरखौ आबुं खालामा अब्लासिम बेफोर साइटफोरखौ बाहायनायखौ होबथाबाय थागोन। आईसीसी आइजोफोरनि बुहुमनां काप 2025 आ खाथियाव सफैगासिनो। गेजेर हायुंआरि क्रिकेट गथुमा टुर्नामेन्टनि थाखाय टिकेट होनायखौ फोसावदों, जाय भारत आरो श्रीलंकायाव जागोन। नायगिरिफोरखौ बांहोनो थाखाय गुवाहाटी, इन्दर, बिजाग आरो मुम्बाइ बायदि भारतारि थावनिफोराव लीग मेचफोरनि थाखाय टिकेटफोरखौ गिबि खोन्दोआव 100 रांनिफ्रायनो जागायजेननाय बेसेनाव मोननो हागोन। गुवाहाटीआव गिबि खेबै 30 सेप्तेम्बराव भारत आरो श्रीलंकानि गेजेराव जागोन। नैथियाव इंलेन्ड आरो दक्षिण आफ्रिकानि गेजेराव जागोन। थामथियाव अक्ट'बरनि 7 आव इंलेन्ड आरो बांलादेशनि गेजेराव जागोन आरो 10 अक्ट'बराव निउजिलेन्ड आरो बांलादेशनि गेजेराव जागोन। आईसीसी जागोन थावनिफोराव लीग मेचफोरनि थाखाय 100 निफ्राय टिकेट दाननाया जागायगोन। बे बादायलायनाया मोनसे मख'जाथाव हाबाफारि जानो हागौ होनना साननाय जादों, जेराव मुंदांखा मेथाइ रोजाबगिरि श्रेया घोषालआबो बाहागो लागोन। गुवाहाटीआव जानो गोनां गेदेर बेखेवनाय फोरबोआव लाइभ पारफरमेन्स दिन्थिफुंगोन श्रेया घोषालआ। माकटाइगाव प्राइमारि बिपिएफनि लाइमोनफोरा इउपिपिएल दोलोआव हाबदों होननाय बाथ्राया नंखाय। 4 नं जमदुवार बियाबनि सिङाव थानाय माकटाइगाव गामियाव जानानै थांनाय इउपिपिएलनि मोनसे जयनिं हाबाफारियाव इउपिपिएलनि सोद्रोमा हानक नार्जारीजों लोगोसे सा 16 लाइमोनफ्रा बिपिएफ नागारनानै इउपिपिएल दोलोआव हाबदों होननाय खौरां बिजोंनि गेजेरजों फोसावनायखौ लानानै फिन आरोबाव खौरांगिरि मेलनि गेजेरजों खेंफोरथि होदों माकटाइगाव प्राइमारि बिपिएफ दोलोआ। बे सोद्रोमाफ्रा गासैबो इउपिपिएल दोलोनिनो आरो बिसोरो गासैबो बिपिएफनि सोद्रोमा नंखायामोन। दान मोनसे सिगांसो इउपिपिएलनिफ्राय बिपिएफआव हाबदोंमोन आरो बे सोद्रोमाफोरा दा गावसोरनि इउपिपिएलआव थांफिनबाय। जोंनि थाखाय बियो जोबोद मोजांसो होननानै बुङो बिथांमोना। बिसोरो रांनि थाखायल' दोलो बास्लायो। मैयाबो जों मिथिनाय बायदिब्ला माइरं बस्थासे आरो 1000 रांनि थाखाय इउपिपिएल दोलोआव हाबदों होनना फोरमायथियो माकटाइगाव प्राइमारि बिपिएफनि नेहाथारि प्रीतिजित मुसाहारिया। 36 नं हरिसिंगा बियाबा 2025 नि बिटिसि बिसायख'थियाव डाबल नङा ट्रिपल भट लानानै देरहासार जागोन, बे बाथ्राखौ बुंदों प्रमद बर'। 36 नं हरिसिंगा बियाबनि सत्रापारायाव इउपिपिएल दोलोनि आफादगिरि प्रमद बर'आ दानजिसे सम रायजो राजाफोरजों लोगो हमलायदों। प्राइमारि कमिटि आरो बुथ कमिटिनि दैदेनगिरिफोरजों रिभिउ मेल जथुमा खुंफुंनाया जालाङो आरो बेयावनो बिटिआरनि सीएम प्रमद बर' बिथाङा बाहागो लानानै माखासे बाथ्राफोरखौ बुंथिदों। बिथाङा बुंबावनाय बायदिब्ला हाग्रामा महिलारिया जौ जुवानि मेल खुङोब्ला प्रमद बर'आ गियानि मेला आरो सीएम काप बायदिफोर समाजनि गेजेराव जौगासारनायनि मेला खुङो होनना बुङो। मिरु नखर मन्त्रि बिफाना मोनसे गोनांथार बिथोन फोसावदों, जाय आफगानिस्तान, बांलादेश आरो पाकिस्ताननि हिन्दु, सिख, बौद्ध, जैन, पार्सियान आरो खृष्टान धोरोमारिफोरा 31 दिसेम्बर 2024 मायथाइयाव एबा बेनि सिगां हादोराव हाबफैनायब्ला नंगुबै पासपोर्ट गैयाब्लाबो बिथांमोना भारतआव थानो गनायथि मोनगोन। जेराव भारतआव फैनाय सुबुंफोरा पासपोर्ट एबा भिजाफोरा जोबलांबायब्ला बिथांमोनखौ खान्थियारि नायदिंनायनि बिथोनजों साजा होनाय नङा।
मख'नो गोनांदि बे बिथोना 2019 मायथाइनि नोगोरारि सोदांनाय आयेन CAA जों लोब्बा दं, जेराव जाय 31 डिसेम्बर 2014 मायथाइयाव एबा बेनि सिगां हादोराव फैनाय बैसोर हारिफोरनि सुबुंफोरनो भारतारि नोगोरारि होयो। काट अफ कालारखौ 2024 मायथाइसिम नारसिननानै सोरखारा धोरोमारि अनागारि खालामनायनिफ्राय खारलांनाय हायुं बारलांग्राफोरनि मोनसे गिदिर हान्जाखौ रैखाथि होनो नाजादों। बबेखानि बे खामानिया आसामाव दान्थे-बिदान्थेबो सोमजिहोदोंमोन, जेराव 1985 मायथाइनि आसाम गोरोबथाया मोनसे सिमा गायसनदोंमोन। शुक्रबारखालि बिश्वनाथ जिल्लानि चटिया करियनि पेट्रल पाम्पनि मोखाङाव मोनसे गिख्रंथाव लामा जाब्रबथाय जालाङो। जाहिदुल इस्लाम मुंनि सासे लाइमोना गंसे मटर साइकेलजों फैबाय थानाय समावनो ट्रेक्टरजों मोगा-मोगि सौग्रावलायनायनि जाहोनाव गाज्रियै जोखोम जादोंमोन। सेंग्राखौ थाबैनो तेजपुर मेडिकेल कलेजाव फाहामथाय होनो थाखाय थिसननाय जादोंमोन आरो गोजौ फाहामथायनि थाखाय गुवाहाटी मेडिकेल कलेजाव फिन दैथायहरनाय जाबावदोंमोन। जायदुल इस्लामआ फाहामथाय लाबाय थानाय समाव दुखुनांथावै रुंसारि जादोंमोन। सेंग्रानि रुंसारि जानाया गासै ओनसोलावनो दुखुनि सायख्लुम खोख्लैदों। हिमाचल प्रदेशआव दैबाना आरो हा गिसिखानाया आथिखालनि बयनिख्रुइबो बांसिन गोहोम गोग्लैनाय रायजो जादों। दैज्लां बोथोर जागायजेननायनिफ्राय हाजोआरि रायजोआव 360निबो बांसिन सुबुंफोरा जिउ खोमानांबाय। स्टेट डिजास्टार मेनेजमेन्ट अथ'रिटिनि बायदिब्ला 2838 मोब्लिब जगायग्रा लाइनफोर आरो 509 दै जगायग्रा खान्थिजों लोगोसे 1087 लामाफोरा सिलिंखार जालांदों। रायजोआव गासै अनुमान खालामनाय बायदिब्ला 3979.52 कौटि। पान्जाबनि फोजोबस्रांग्रा दैबानाया मोनसे 10 बोसोरनि बयनिख्रुइबो गिख्रंथावनासिन मिथिंगायारि खैफोदजों भुगिनांनो गोनां जादों। रायजोनि मोन 23 जिल्लाफोरनि 1900निबो बांसिन गामिफोरा दैबानाजों साग्लोबसारदों, जायनि जाहोनाव सा 43 सुबुंफोरा जिउ खोमानो गोनांबो जादों। रायजोआव 1.71 लाख हेक्टरसो हाया एबा आबादारि हाया लोमसावदों। बेराफारसेथिं रायजो सोरखारा मिरुनिफ्राय मोनसे जर'खा राङारि पेकेज दाबि खालामदों। मिरु आबाद मन्त्रि शिवराज सिंह चौहानआ सिगांनिफ्रायनो गोहोम गोग्लैनाय ओनसोलफोरखौ नायगिदिंखांबाय आरो मोनसे गुवारै फोरमायथि थियारि खालामगासिनो। मेघालय पुलिसनि जर'खा मोनसे नायबिजिरग्रा हान्जाया जोबनायाव राजा रघुबंशीनि बुथारनायनि केसआव चार्जशीट गथायदों, जाय हादोरखौनो सोमावग्लुंहोदों। चार्जशीटआव राजा रघुबंशीनि बिसि सनम रघुबंशीखौ गाहाय दायनिगिरि महरै मुं होनाय जादों। सनमनि मोजां मोनग्रा राज ग'सवाला आरो 3 गुबुन सुबुंफोरनि बेरेखायै बुथारनायनि दाय होनाय जादों। मेघालय पुलिसआ मोनसे रादाब बिबुंसारनि गेजेरजों बुंदोंमोन दि इन्दरनि फालांगियारिखौ बुथारनायनि सोमोन्दै सहरनि जुडिशियेल मेजिस्ट्रेटनि बिजिरसालियाव 790 बिलाइनि चार्जशीट दाखिल खालामनाय जादों। चार्जशीटआव सनम रघुबंशी, राजा ग'सवा, आकाश राजपुत, आनन्द कुर्मी आरो विशाल सिंह चौहाननि मुंफोर दं। बेनि गेजेराव राजा रघुबंशीखौ बुथारनायनि गासै 5 दायनिगिरिफोरखौ खानाय जादों आरो दायो न्यायारि बेंथेयाव दं। मख'जाथाव दि 23 मे खालि सनम, जाय गावनि हानिमुननि थाखाय मेघालयआव फैदोंमोन, गावनि फिसाय राजा रघुबंशीखौ लोगोसे 4 गुबुन दायनिगिरिफोरखौ खास्रि-बिस्रि बुथारहोनाय जाथाया जादोंमोन। गुबुन फारसेथिं गासै जाथायनि सोमोन्दै सा-सानजा रायजोआव गोबां दावराव-दावसि सोमजिदोंमोन। थारैनो BTC बिसायख'थि जोबनानै थांखांनायनि उनाव माखासे दैदेनगिरिफ्रा जोबथेसालियाव थांनांगोन नामा? माखासे बर'नि लिडारफोरा गोजानावनि आलासि जाहैनांगोन नामा? मख'नो गोनांदि गोबां समफोरावनो BTRनि CMनिफ्राय लानानै EM, MCLA गासैखौबो हमनांगौ होननानै रायजो-राजाफोरा सावरायबाय थादोंमोन। बेबायदिनो BTCनि बारग' हाग्रामा महिलारिखौबो हमनांगौ होननानै दाबि दैखांबोनायखौ नुनो मोन्दोंमोन। बेबायदिनो प्रमद बर'खौबो हमनांगौ होननानै दाबि दैखांबोदोंमोन। नाथाय मा जाहोनाव, मा गोरोन्थि मावनायनि जाहोनाव बेफोर सोंलुआ फैदों? नाथाय गोरोन्थि हाबा मावोब्ला दिनैनि समाव रावबो CM, EM गोजौ थाखोनि दैदेनगिरिब्लाबो सानसे जोबथेसालियाव थांनांगोन। बे समाव मोनसे गोनां फोसावथाय बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो-राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि गोदान-गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। थांनाय माखासे बोसोर सिगां बर'नि गेजेराव लानानै फैनाय निउबो एप बायदिनो फिन आरोबाव लानानै फैदों बर' रायजो-राजाफोरनि थाखाय। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव ओंखारनाय आंगो स्ट्रीम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां निउबो एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि सावथुनफोर जेरै ट्रेजेडी, रमान्टिक, एक्शन आरो कमेडीजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै सनानि नखर, थांखि गैयै समाज, अनसुला आफा, हिर', बिमा बायदि बाजै, अर, थैसाम, वान्टेड, संदान आरो रं नाम्बार बायदि सावथुनफोरा मख'जाथाव।
बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गाव गावनि मबाइलाव थानाय प्ले स्ट'रनिफ्राय डाउनल'ड खालामनानै लोगोसे इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामनानै लाग्रोनांगोन। बेनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां आरो संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा। फिन नोंथांमोननि गेजेराव फोरमायबावनो लादों बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि नुनो मोनै सावथुनफोर जेराव गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव दिहुनजानाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि ट्रेजेडि, रमान्टिक, एक्शन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै रं नाम्बार, संदान, वान्टेड, थैसाम, अर, बिमा बायदि बाजै, हिर', अनसुल आफा, थांखि गैयि समाज, सनानि नखर बायदि बायदि सावथुनफ्रा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गाव गावनि मबाइलाव थाखानाय प्ले स्ट'रनिफ्राय इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामखांनायनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेफोरबायदिनो अर सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां पे खालामनांगोन। बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै बर' सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा।